हाखु दाखु होनथारो माबा भिडिअ बानायनो हाखु दाखुजों बोरै जानांगौ जागोन खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों CM SSS स्किमनि बागैनो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबां सोंहरगासिनो दङ नैबे CM SSS स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जागोन ना जायाखै होननानै ओरैनो नोंथांमोना सोरनिफ्रायबा खोनादोंबो जानो हागौ जेनेबा बेबादिनो एप्लाइ खालामनाया जागासिनो दं बायदि होननानै दा बेनिखायनो गमामायैनो जोंहा दासान्दि एप्लाइ खालामनाया जामारगासिनो दं नामा आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन आरो जुदि जायाखैबा माब्लानिफ्राय जागोन आरो खै लाखसो मानसिफ्रा जेनेबा खैजनसो मानसिफ्रा नैबे CM SSS स्किमनि जै खै लाखसो फैसा मोननो थांगासिनो दं आं बेखौबो खोन्थाहरनो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिना मोननो हागोन आरो सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौबो खोन्थाहरबावगोनसो नोंथांमोननिसिम दा बेनिखायनो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना इन्स्टाग्रामावबो आंखौ फल' खालामबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोना जुदि आंनिसिम माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना डाइरेक्ट आंनिसिम इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै DM एबा डाइरेक्ट SMS खालामना हरबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन इन्स्टाग्रामाव दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना इन्स्टाग्रामावबो आंखौ फल' खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों इन्स्टाग्राम आइडिखौ आरो बेनिफ्राय पिन कमेन्ट बक्सआवबो नोंथांमोना आंनि इन्स्टाग्राम आइडिनि लिंकखौ मोननो हागोन दा नोंथांमोननिसिम नै रादाय होआखै होनबा फैबाय थानाय 5 बोसोराव आसाम सरकारा एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम जोंनि नैबे आसामाव गासै खै लाख मानसिफोरनो माबा होगोननो नैबे CM SSS स्किमनि जे फैसा होगोननो नोंथांमोना नायदो नै गासै 10 लाख मानसिफ्रा माने फैसा मोननो थांगासिनो दङ सासेयाव 5 लाख करै नोंथांमोननिसिम मा रादाय होदों गासै 10 लाख मानसिफोरनो 5 लाख करै फैसा होगोन जाहैबाय नैबे CM SSS स्किमनि जे दा बेनिखायनो गोबां लाइमोनफ्रानो नैबे CM SSS स्किमनि जे साफा 5 लाख करै फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नाथायबा बेनो आरो बाथ्राया जेनेबा फैबाय थानाय 5 बोसोरावसो बिथांमोना 10 लाख मानसिफोरनो होगोन दा बेनिखायनो बोसोरफायाव साननानै नायोबा माने मोनसे बोसोराव 2 लाख मानसिफोरनो बिथांमोना सासेयाव 5 लाख करै फैसाखौ होनो नांगोन दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो मोनगोन आरो बेनिफ्राय हिन्जावसाफ्रा बेबायदि सानलायगोन जों एप्लाइ खालामनो मोननाय नङामोन नामा होननानै सोरबा हिन्जावसाफ्रा गोबाङानो बेखौ मिथिना मोनमाराखैबो नैबे CM SSS स्किमखौ एप्लाइ खालामनो हामारा हिन्जावसाफ्रा बेखौ दा गासिबो हायो बे जेन्डारनि जेबो खोथा गैया दे हिन्जावसाफ्राबो हायो नाथायबा बेनो आरो नोंथांमोननि बैसोआ माबा जानांगोन 28 बोसोर जानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दा बेनिखायनो हिन्जावसाफ्राबो जायफोर 28 बोसोर जानाय नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामथारगोनखौ आं आसा खालामदों दा बेनिफ्राय फैदो नैबे CM SSS 3.0 जायखौ नोंथांमोना गोबानो होनबाय थादों दा बे 3.0 जोंहा एप्लाइ खालामना जागोन ना जायाखै जोंहा दासिमबो जायाखै नोंथांमोना बिथिं नुदों जानांगौ इम्पर्टेन्ट नटिस फर CM SSS 3.0 एप्लिकेन्ट होननानै नोंथांमोननिसिम बेबायदिथ' नटिफिकेसनाव लिरनानै होदों नाथायबा जेबो बेहाय नटिस गैया ओरैनो बिथांमोना ब्लेङै होनानै दोनदों दा जिखियानो जाया मानो नैबे CM SSS 2.0 नि फैसाखौथ' गोबानो मोननो हाबाय दायो जोंहा 3.0 फैनो थांगासिनो दङ दा बिनि जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ बावैसोनि उनावनो एसे उनावनो जाथारसिगोन नैबे सरकार जाखांनायनि उनावनो मानो होनोबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसो नैबे CM SSS स्किमनि बागैनो बिथाङा गावनि टुइटार हेन्डेलाव ससियेल मिडियायाव बिथाङा गावनि हेन्डेलफोराव माने माबा पस्ट खालामदों आरो नैबे CM SSS स्किमनि बागैनो दा बेनिखायनो बेखौ नोजोर बोयोबा गाबोन नोंथांमोना सरकार जाखांनाय लोगो नोंथांमोननि सरकारा जाखांनाय लोगोनो गाबोननो नोंथांमोना माखासे खौरांखौ मोननोबो हागौ खोमा CM SSS स्किमनि बागैनो दा जिखियानो जाया मानो देग्लाय बोसोराव गासै 2 लाख मानसिफ्रा नैबे CM SSS स्किमनि जे फैसाखौ मोननो नांगोन मानो होनोबा फार्स्ट बोसोराव बिथांमोना 10 लाख मानसिफोरनो होनायनि खोथाखौ बुंदों नालाय दा बेनिखायनो बोसोरफायाव बिथांमोना 2 लाख इयुथफोरनो 2 लाख लाइमोनफोरनो बिथांमोना होथारनो नांगोन अब्लासो मावफुंनो हागोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना गोबाङानो मोननो थांगासिनो दं नाथायबा बेनो आरो एप्लाइ दायो जाथ'वाखै नोंथांमोना एसे उनाव एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागैबो एसे खोन्थाहरखानाया मोजां जागोन बायदिखौ आं मोनखाबाय आं दहायबो बुंखादोंमोन दा 28 बोसोर जानाय जाथारनांगोन नोंथांमोननि बैसोआ 45 बोसोरनिसिमा बिनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो एप्लाइ खालामनो हायो 28 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनिसिम अब्ला नोंथांमोना सानना नायदो दा बिनिफ्राय फरायनाया बेसेबां जानांगौ मिनिमाम मेट्रिक पास जानाय जाबानो जायो जों एसटिफोरा जों बर'फोरा एसटियावनो बांसिन गोलैजोबो नालाय दा बेनिखायनो जोङो खमथारबाबो मेट्रिक पास जानाय जाबानो खुनु रोखोमबाबो पार्सेन्टेजनि जेबो खोथा गैया नोंथांमोना जुदि मेट्रिक पास जाबायबा नोंथांमोना नैबे CM SSS स्किमनि जे एप्लाइ खालामनानै नोंथांमोना सासेयाव 5 लाख करै फैसाखौ मोननो थांगासिनो दङ 28 बोसोर जानाय जाबानो जाबाय
हौवासा हिनजावसानि जेबो खोथा गैया नाथायबा गावबागावनो बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन गावबागाव माने सेभिंस बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना डिफल्टारबो जानो मोननाय नङा जुदि सिगाङाव नोङो लन लादोंमोन बबेबा मोनसे बेंकनिफ्राय नाथायबा नोङो लनखौ होनो हायो डिफल्ट जुदि नोङो जाबायबा नोङो डिफल्टार जाबायबा अब्लाबो नोङो एप्लाइ खालामनो हानाय नङा दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो जोबोद इजियावनो नोंथांमोना मोननो हायो जायफोर बिथांमोना CM ट्रिपल स्किमनि जे फैसाखौ मोननो हाबाय दा बिथांमोननिफ्राय आं जा खोनानो मोननो हादों दा बिथांमोना जोबोद इजियावनो मोननो हादोंनो फैसाखौ दाख्लै सिगाङाव मोननायफ्रा दा बेनिखायनो एबारावथ' 10 लाख गाहामनो होनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो जोबोद इजियावनो मोननो थांगासिनो दं नोंथांमोना नैबे 5 लाख फैसाखौ मोननानै जोबोद मोजाङै माबा मोनसे नङा मोनसे नोंथांमोना बिजनेस एबा फालांगिखौ नोंथांमोना मावनो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नोंथांमोना एसे समल' नेदो नैबे मासावनो नोंथांमोना CM ट्रिपल स्किमनि एप्लाइनि बागै मिथिना मोननो हागोन बयबो नोंथांमोना माने सोंहरबाय थादोंमोन आंनिसिम गोबाङानो माने एप्लाइ खालामनो नोंथांमोना सानथारदोंमोन नाथायबा दायो जोंहा एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै एप्लाइ खालामनाय जाबानो आं भिडिअ बानायना नोंथांमोननिसिम खोन्थाहरखागोनखा रावबो नोंथांमोना सासेबो थालांनाय नङा एप्लाइ खालामनो नोंथांमोना रावबो मोनो जानाय नङा दा बेनिखायनो गासैबो चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा कमेन्ट खालामदो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना माखौबाफोर अफिसियेलि मिथिना मोननो लुबैदोंबा डाइरेक्ट नोंथांमोना आंनिसिम इन्स्टाग्राम आइडियाव फैनानै नोंथांमोना आंखौ DM खालामहरबानो जाबाय अब्ला आं नोंथांमोननिसिम रिप्लाइ होनो नाजागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों